दिनैनि सानाव मेम'रेन्डामखौ मानि थाखाय होनाय जादों आरो माखौ लाना होनाय जादों? नेशनेल केलामिटि मोनसे नेशनेल क्राइसिस फैदों दिनै देशआव सारा बिश्वआवनो फैदों COVID-19 आरो कर'ना भाइरासखौ लानानै दिनै लकडाउन सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेयैनो BTCआव ब्रैथि खेबनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बेवहाय नेशनेल क्राइसिस हिसाबै दिनै लकडाउना बिराद गोबाव जाबाय दिनै सानब्रै ना सानबा जाबाय आरो बेवहाय भारत सरकारा माने माइरं दालि आरो थाव राननायनि बाथ्रा बेखौ जोङो जोंनि UPPL दोलोनि फारसेनिफ्राय जोङो बरायदों भारत सरकारनि जि डिसिसन बेखौ जों बरायदों आरो साबायखरबो बावदों भारत सरकारनो नाथाय BTC ओनसोलाव दुखुनांथाव भाबै मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन खालामनानै BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मोसाहारि बिथाङा जिखौ अर्डार इस्यु खालामनानै VCDCनि चेयारमेन मेम्बारफोरनो माइरं राननायनि जि गोहो होदों नडेल अफिसार हिसाबै लानानै बियो सोंखारिथावना आरो बेखौ जोङो जोंनि दोलोनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेखौ कुनु पद्धति जों जानो होनो हानाय नङा आरो बेवहाय मोनसे कियस सृष्टि खालामगोन आरो जिहेतु मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय मडेल कड अफ कन्डाक्टनि भायलेसन जुदि जायोब्ला बिनि सायाव जोंहा इलेक्सन कमिशनार दङ बिथांमोना निश्चय बेबस्था लानांगोन राहा लानांगोन आरो जाहाथे कुनु रोखोमै पाब्लिकआव मोनसे केअस सृष्टि जाया बेखौ जोङो लुबैदों मानोना दिनै VCDCनि चेयारमेनफोरा माइरं रानगोन पाब्लिकनि लिस्ट माने कालेक्सन खालामथिंगोन बेखौ लानानै बाखि अपोजिशननि मानसिफ्राबो बा पाब्लिकनि गेजेराव मेसिभ भाबै मोनसे रिएक्सन दिनै जों नुगासिनो दङ बहुत कमप्लेन फैदों दा बेखौनो लानानै जों दिनै DCनियाव डिमान्ड होदों जाहाथे बे जि डिसिसन बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो प्रपार चेनेलनि गेजेरजों गभर्नमेन्ट जि एजेन्सिसफोर दङ बिनि गेजेरजों खालामनो थाखाय जोङो माने खावलायदों आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जे बे जि VCDCनो बिसोरो पावारखौ होनो नागिरदों काउन्सिला बिथांमोननि जि टार्ममोन काउन्सिला अलरेडि बायबाय आरो इलेक्सना जानो थांगासिनो दङ बे समाव बेवहाय कुनु रोखोमनि VCDCनि पावारनि बाथ्रा गैया VCDCआ अलरेडि डिजल्भ जाबाय काउन्सिला डिजल्भ जाबाय माने VCDCआबो डिजल्भ जाबाय आरो डिजल्भ जाखांनाय बे VCDC बियो अलरेडि BPFनिफ्रायसो माने नमिनेटेड खालामजानाय आरो दा बेखौनो बेवहाय जुदि बिथांमोना गोहो होनो नागिरोब्ला बेखौ सोर गनायनो हानो बिथांमोना जिहेतु BPFनिसो वार्कारफोर गतिके बिथांमोना बे इलेक्सनाव नैबे माइरं राननायनि सोलोजोंनो BPFनि जानानैनो फिल्डआव खामानि मावगोन बियो मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन जागोन दा बिनिखायनो बेयाव जाहाथे आरो मोनसे आनटुवार्ड माने इन्सिडेन्ट बा सिटुएसन जानो हाया बिनि थाखायनो जोङो दिनै DC डेपुटि कमिशनार उदालगुरि बिथांनो मोनसे गोसोखां बिलाइ होदों डिमान्ड होदों आरो बे डिमान्डखौ लानानै बिथाङा जोंनो बुंदों माने अलरेडि बेखौ उइथड्र खालामबाय होननानै आरो जों नायगोन फिल्डआव दासिमबो पाब्लिकनि गेजेराव हाबनानै VCDCनि बा BPFनि माखासे कर्मिफ्रा खामानि मावगासिनो दङ होननानै जों मिथिदों दा बेवहाय गभर्नमेन्टआ बा DCनि फारसेनिफ्राय जोंनो जेरैबायदि एसुरेन्सखौ होदों बे रोखोमनि बिथाङा खामानि मावो ना मावा जों मोनसे फोथायनाय लाखिदों बिथाङा खामानि मावगोन नाथाय फिल्डआव जुदि बे रोखोमनि खामानि मावनाया सोलिबाय थायोब्ला जोंबो बिनि थाखाय गभर्नमेन्टखौ आरो गोजौ थाखोआव नारसिननो थाखाय बाध्य जागोन नाथाय माखासे रायजो राजाफोरा बे लकडाउनावहा गोबां आदारनि आंखाल जादों बेखौ लानानै रायजो राजाफोरा गोबां थाबैनो रेसन होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय माखासे ओनसोलाव दासिमबो सौहैयाखै बेनि बागै मा बुंगोन बेयो मोनसे क्राइसिसनि सम आरो बे समाव जों जायफोर लकडाउनाव एफेक्टेड जादों दा बिथांमोननि फारसे जोंनि सिम्पाथिखौ जोंबो देखायदों जोंहाबो बेबायदि गाबखांनाया दङ एज ए होल नेसनावनो बे मोनसे क्राइसिसा फैदों दा जोंहा सिम्पाथि दङ हिसाबै भारत सरकारनिफ्राय थाबैनो माइरं दालि आरो थाव राननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जोंबो बेखौ खावलायदों खिन्थु बियो थ्रु प्रपार चेनेल जानांगौ आरो जोंनि खोथाया बेसो